Buat apa lagi? Kasih kali ini hamzalai. Sersabu isi bikun jono kesini tanpa takut kaya deh. Pemsarannya minus sih. Oh no! Bima jeरै फिसा एरै जाया मा जाखो? Oh no! Berai bosta, bili senarawa. Di hamzaku dah, dah kisah hijau di pribad. Langsung kau bili apa ni? Berai bosta. Orang lagi terkenal kual berai. Tôi là lái xe khác, là đây bao gì đâu? Đằng này khuyên chị chứ. Thằng mấy anh ơi, thằng mấy. Bà ơi, ô bà ơi. Xin bác cảm ơn, đâu yang itu sih kok. Taruh. Mana itu saya jelek? Nơi muncul itu saja ada. Oh, Nơi biar ni jadi ada. jangan deh. Taruh, anggap siling leh. Oh, lain dia. Thế đi học luôn. Ăn là hầm ra rồi. Nơi ada juga. Ồ. Bang. मैयासो बिमायनि न'निफ्राय फैदों नालाय ओंखायनो नंगौना नङा नायगोमादों आरो नोंखौ। Nunggu nama Mas Joy? Agak godo nोंसोरो उन्दैयाव बेसेबाबा लोगोमोन। Kamu मोजां आगै? Benselai Mas Joy. Terus saya tahu fungawno n'निफ्राय ओंखारलांदोंनो न'बो खोन्थानाखै. बेखौनो नागिरबोनाया नोंसोरा आंनि बादै एसे दोनलांगोन दा। मोजाङैहाय आगै आजिखालि हिनजाव जाथिफोरखौबो फोथायजाथारला। बहाबा सेंग्रा मोजां नुब्लानो गोदै बुंनानै ल'खागोनबोहाय आगै। आजिखालि सेंग्रा ना बोराय सिख्ला ना बुरै आजिखालि जेबो सिन गैथारला। Sayang, nang थार बाथ्राखौ मोनदों। जों हौवा जाथिखौबो दा फोथायखासै। दासो जेराव गाथोननि बेयाव दुगैनो नागिरलाय। मा जाखोथाय जुगानो दाथ' सोलायजोब्बायसो। गोदोनि बायदि नंला बाजै दाना। बाजै दे थांसै आङो एसे नांबायबो। मा थांनो? मा जादों? आया, माथो गाबदोंसो? बुंलायना नोंहा मा जादों? आं नोंखौ गावनि हानायमानि हेफाजाब होगोन। आंबो बिसोरनो माहाबा लोगो मोननो थांनानै न'निफ्राय ओंखारबोदों। नंगौ नामा? बिदिबाथ' आं बाजैखौ बै गेन्द्रा मोसौ गोथारजों लामायाव थांलायबाय थानाय नुदोंमोन आं। गनाय मोना बिदिबा थाब थांनि। बिदिब्ला आदा।
video thap serba nugun bawa sendal boleh tu agi sona tugले tug sona main Anglisip ya korom thale matha busra cái này korom bra thằng nó này bịch thật là hay lên chơi ba gì mình đọc tu agi sona tugले tug sona main Nah, kan